जोबोद बेरायनो मोजांथार लामाया। फंबाया सालायदों आरो थिगसे ना फंबाय मा फंबाय बा जायगाथारला आयु ने फंबाय आयु लामायाबो ने ओंखारफायनाया फाग्ला साइकेला लागाव फंबाय दे लाइजों फंबाय जोंना दै लागावथारदों मा फंबाय थादोंलै बाथरुम दङ फंबाय ना सरकारि बाथरुमा। गयबो दंलायोना फंबाय बे जायगायाव नङा गय फिथाइया नै आयु फाग्लासो मा जायगा बेलाय हा मा बिफां बियो हा ए दाउबो दंलायो गाखो नै खावथार फंबाय फंबाय लामाया गेदा गेदिसोमोन ने आयु थौ होलांबावो जों बेरायनाया गय बिफांफ्रा नै सारि सारिथार आयो सोरनि बिबा थौ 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 मोसौ गलि नामा बे फंबाय ओइ बाबु फिसाया गाबदों आयु बिदिसो लाबाय लामाया गेदा दानो थौ फंबाय थौ बेरायथारनांगौ आयु हाजोखौ थुख्लायनो बिराद थुख्लायगोन नङा जोङो रागा जोंबा नङा फंबाय गोथाव एवरा फंबाय नै गय बिफांफ्रा लाइन लाइन खिथिफ्रा आयु जुखाम जुखाम फाथै बागान बागान नै लोगोफोर नुवाखैबा मोजां माइ फाथै बियो ओरैनो फाथै गोजा मानलादों फाथै लोगोसे गय बिफां बे जायगायाव गय बिफां दंलायो ना फंबाय आयु फाग्लासो ने जोंनि गयफ्रा ट्रेन्सफर्मार नामा बेलाय गैला फंबाय गेदा गेदि फंबाय मा लामा सिखाव लामा मोजांथार माथो लामायाबो गेदाबावो ने होखाव फंबाय नै साखो साखो लागाव ना फंबाय आयु ना फंबाय।